लोगोफोर बेरायफुंजानि आं दिनै मोनसे बागानाव हाबफैबाय। जोंहानि बागान, फिसा बागान, गाम्बारि बिफांनि बागान। ओरै सेर सेराव औवाबो दं। थांनाय हराव मैदेरा जों गामिनि लामाजों फैबाय थादोंमोन। गामिनि फिल्ड खाथियाव मोनफैब्लासो आन्दाज मोनदों। ओमफ्राय बे फिल्डनिफ्राय गामिनि मानसिफोरा होख्लेंनानै होदों, हाजोखै फैदों। हाजोखै फैनायाव जोंहानि बारिखौ मोनो आरो बे बारियावनो दा नैबेजों बारदों। बारिया बायनानै दं, बेखौनो फाहामनो फैदों। फुङाव फैबाय। ओइ बारिया नैबेखिनि गाम्बारि दङ गेसें गायनाय। बेहाय जोंहानि गाम्बारि बागान गेसेंथार नुदों। गेसेङानो एसे बारा मोजां गैया, माबा खेंख्रासो बबा गाम्बारि बागानानो। जोंहानि आदा सासेया बेरा दुमथेदों, सिखा लादों बियो। आंहा जेबो लायाखै, ओरैनो फैबाय। बेरा दोथेनांगौल'सो। बेरा हेबनाया दंखायो, थिखांनानै दोथाबनांगौ। अब्लानो जागोन। मैदेरखौथ' लाखिनो हाखाया, जेब्ला जेरैखि दोब्लाबो बिदि औवानि बेराखौ बारसिखागोनखा। दा मोसौफोर हाबनो हायि बायदि एसे खाथेबाय बियो। आं दैमाखौ नायहैनि, दैमा सेरथाराव। मानसिया गोरोन्थि मावबा मोनसे खोथा बुङोना, मैदेरानोबा गादलिनो होननानै। नै मैदेरा बेवहाय गादलिनदों थारैनो। माने बे लामाजों थांनो ओंखारनायाव हयथ'बा एसे आथुरद्राय जादोंमोन नंदां। गादलिनदों बेवहाय, गादलिननानै ओरै ओंखारलांदों। एसे दहलाना ओरै ओंखारलांनानै नै गादलिनलायदों मैदेरा मालाय। ओरैहाय थांबाय, बिदि जायगाजों ओंखारदों मैदेरा। नै बेवहायबो एसे गादलिनदों। ओरैहाय ओंखारलांनानै दैमा मोनबाय, दैसाखौ मोनबाय। फैग्रानानै बोजों गाखोखो? दै थाबायलायबाय खोमा एसे। ओरै गाखोनाय गैया, जेबो गैया माथो। ओरैजाय नैबेजोंहाय गाखोदों। गुबुन न'खरसेनि औवा बारि, बे औवा बारिया जोबोद गिदिरखा। बे औवा बारियाव मैदेर मासे हाबना थानांगौबा ओंखारलांनो नागिरा। गिदिर बागानखा बेयो, सोरगिदिं 9 बिगानि मोनसे औवा बागान। औवा थेरे गोजा, औवा थेरे, औवा थाय। बबेबा हाग्रा बारियाव फैनाय बायदि मोनलायलाय। ओरैनिफ्राय फैबाय जों, ओरैनिफ्राय नैबेजों फैबाय। ओइनो जोंहानि मोसौ गलि। थांदोनि मोसौआ, गलिनि मोसौ। मोसौखौनो जागायबाय। नाहरबाय था, मोसौफोरा नाहरबाय था। बे मासेया गोमोनथार, बेयो नाहरबाय थानाया। बरनगरनि हारसाफोरा फुङावनो मोसौ लाबोयो जों गामिजों। ओरैहाय हादानखि होलाङो। सोरबा दोनदाल होयो, सोरबा होलाङो। दैज्लांबाथाय लामाया गाज्रिथार जायो मोसौ हालुहैनो। बे रायजोनि फिसारि, रायजोनि फुख्रि।